खुलुमबाय लोगोफोर 1967 निफ्रायनो तामिलनाडुआव एडीएमके आरो डीएमके होननाय मोननै पार्टिया रुल्स खालामबोदोंमोन आरो बे मोननै पार्टियानो बोसोरबा बियो माब्लाबा 10 बोसोर बै मोनसे पार्टिया बिदिनो सोलाय सोलाय बिसोरो राजत्व खालामबोदोंमोन। नाथाय 2026 आव टीवीके होननाय मोनसे ओरैबायदि पार्टी गठन खालामो बिथांमोना बे पार्टियाव जितु कालचार गोदोनि तामिलनाडुनि जि कालचार धुति आरो गुफुर गस्ला गाननाय बे कालचारखौनो बिथांमोना मानियालासिनो कोट पेन्ट गाननानै बिथांमोना भट बियो आरो भट बिनानै बिथांमोना देरहायोबो आरो बे देरहानाय मानसिया सोर नोंथांमोना गासैबो मिथिगौ सिनेमानि एक्टर बिथां थालापति बिजय आरो बे बिजया ओरैबायदि तामिलनाडुआव एन्ट्रि खालामो जेन नायक फिल्मनि अनिल कापुरसो जाबायदि अनिल कापुरा सानसेनि थाखाय मिनिस्टार जादोंमोन बिदिनो जानाय बायदि दिनै अनलि 69 डेज जाबाय बिथाङा सीएम जानाय आरो बे सीएम जानायनिफ्राय बिथाङा तामिलनाडुआव मा सोलायखो मा मोजां मोजां किसुमान स्किम लाना फैदो मोजां मोजां रुल्स बिथाङा फल' खालामदो बेखौ नोंथांमोननो आङो डिटेल्सै खोन्थागोन बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदिल' भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। थेवबो मिथिनि जोङो बे बिजया तामिलनाडुआव मा गोदान गोदान रुल्स मोजां मोजां लाना फैदो। फार्स्टआवनो वमेन सेफटि लेडिसफोरनि सेफटिनि थाखाय हराव मोनसे स्पेशल फर्स मोनसे बिथाङा दादो आरो बै फर्सनि जि खामानि बे खामानिया जाबाय हरनि 12टायानो जाथो सोरबा हिनजाव मानसि जुदि लामाखै थाबायना दोङोबाथाय बेनि थाखाय सेफटि होनाय। नेक्स्टआवनो स्कुल बिथां थालापतिया मिथिगो जे मोनसे राज्यखौ मोनसे स्टेटखौ जेब्ला डेभेलप खालामनांगो बयनिख्रुइ गेदेर खामानिया जाबाय बै राज्योनि एडुकेशन आरो बे एडुकेशनखौ बिथाङा ओरैबायदि खालामनानै होदो दा गोबां तामिलनाडुनि सुबुंफोरा गोदो गोदाय लेखा फरायामोन स्कुलावनो थाङामोन नाथाय मोनसे समाव तामिलनाडुआव ओरैबायदि खालामना होयो जे फुंनि सानजौफुनि गासै जानाय लोंनाय सब होजोबगोन गस्ला बेग खिताब बहि जि नांगौ मुथते स्कुलावल' थांनांगौ आरो बै रुल्सआनो तामिलनाडुखौ दिनै जोंनि भारतनि मोनसे दावगाबोनाय राज्यो हिसाबै बिथांमोना बानायनो हादों आरो दाबो गोदान गोदान जेब्लानो सरकार फैयो अब्लानो सरकारा बे एडुकेशननि सायाव मोनसे स्पेशल फकास होयो। दा बे स्कुलफोराव थांनाय गथ'फोरखौ जायनि देहायाव स्कुलनि इउनिफर्म दोङो बैसोरनि गारियाव थाइसेबो भारा नाङा जेसां गोजानावनो थांथो बिसोरनि थाखाय बे भाराया फ्रि लोगोसे जितनाखि हायार सेकेन्डारि फरायबाय थागोन बै समाव मोनसे स्कलारशिपबो मोनगोन गासै गथ'फोरानो गतिके बेसेबां मोजां मोनसे खिताब बहि बायनो नाङा गांसे गांनै खिताबल' बायनांगो मानोना आं मिथिगो आंनि फिसालायाबो तामिलनाडुआवनो फरायगासिनो दोङो तामिलनाडुनि सरकारि स्कुलावनो फरायगासिनो दोङो आरो ओरैबायदि मोजां ना नोंथाङा बुंगोन जे प्राइभेट स्कुलाव होनो दरखारानो गैया सरकारा गले गले बुंबाय थायो मानसिफोरखौ जनायो जे प्राइभेट स्कुलनिफ्राय नोंथांमोना गथ'फोरखौ बोख्लाय सरकारि स्कुलाव हो जोङो जेसांखिनि हागो सुबिदा होगोन आरो लोगोसे तामिलनाडुनि बिथां बिजया ओरैबो मोनसे रुल खालामदो बयनिबो जेसां मन्थ्रिफोर दोङो बिनि आन्दाराव बै मन्थ्रिफोरनि फिसाजोफोरा सरकारि स्कुलाव फरायथारनांगोन अलरेडि सानैसे मन्थ्रिफोरा सरकारि स्कुलाव होबायानो आरो बेफोरो आसलते बुंनाय बाथ्रा नङा सासे मन्थ्रि जानाय लोगो लोगो सासे सीएम जानाय लोगो लोगो बेसेबां गेदेर दायित्व आरो बे दायित्वखौ जुदि मोजाङै फालिमारोबाथाय बे राज्योआ दावगानायखौ रावबो लाखिनो हाया। दिनै तामिलनाडुआव हस्पिटालफोरनि अबस्थाखौ नोंथांमोना जायफोरा मिथिया नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों आंनि हिन्जावा आंनि गथ'आ बे तामिलनाडुआवनो जोनोम जानाय ओरैबायदि मोजां फेसिलिटि ना सिजारिं खालामदो थाइसे फैसा आं होनाङाखै मुलिनिफ्राय जि सेलाइन नांगौ जि नांगौ
एम्बुलेन्स पर्यन्त न'निफ्राय फैनानै लानानै थांना बेयाव आङो सिजारिं खालामनानै सासे फिसाला मोनदों दिनै 11 बोसोर जाबाय आरो बे जोनोम जानायनि जि आंनि एक्सपिरियेन्स बेखौ आं नोंथांमोननो बुंदों उल्था जोनोम जानाय लोगो लोगो आङो 700 टाका बिथांमोना मोनसे चेक हरदोंमोन आरो बै 700 टाकाया जाहैबाय गथ'नि नामाव जि मुस्रि हरि नांगौ बा टावेलफोर नांगौ जोनोम जानाय लोगो लोगो बैखौ बायनो थाखाय आरो थिग जोनोम जानायनि साननै सिगां आंनि एकाउन्टाव 10,000 रां सोनानै हरदोंमोन बै समाव दिनै 11 बोसोर सिगां 10,000 रां सोनानै हरदोंमोन जाहाथे हिनजावा माबा मोनसे खैफोदाव गोलैबाथाय हयथ' एम्बुलेन्स फैनो हायाखै नोंथाङा गारिजों लांनांगोन बा खरसा पातिनि बाथ्रा दङ बेनि थाखाय सिगांनो 10,000 रां सोनानै हरदोंमोन अब्ला नोंथांमोना साननानै नाय तामिलनाडुनि जितु हस्पिटालफोरनि अबस्थाया माबायदि बिनि उनाव बिथांमोना दाखालि बावैसो मोनसे बिजया मोनसे रेली दिहुनो जायनि थाखाय तामिलनाडुआव जाहाथे ड्राग्स फ्रि जायो ड्राग्सनि थाखाय बिराद मोनसे गेदेर बिथांमोना स्किम दिहुनदों आरो बे स्किमनि थ्रुयै गासै स्कुल कलेज आरो लोगोसे मन्दिरफोरनि 1 किल'मिटारनि आन्दाराव थानाय सेरेब दखान जुमाय दखान गासैखौबो बन्द खालामजोबदो अलरेडि थांनाय सरकारनि समावनो तामिलनाडुआव गुटखा सादा बेफोरो बेन खामोन आरो तामिल मानसिफोरा बेखौ बारा इउजबो खालामा सासे सानै जायफोरा खालामो बिसोरो कर्नाटकआव थांनानै बायना लाबोना बेफोरबायदि खालामो नाथाय तामिलनाडुआव टटेलि सिगांनिफ्रायनो बेन खामोन दा आरो मोनसे स्किम जायखिजाया सरकारि हस्पिटालाव गथ' जोनोम जानाय लोगो लोगो हिनजावसाफोर जोनोम जानाय लोगो लोगो बेसेबांबा ग्राम मोनसे सनानि आसिथाम मोनसे फ्रि होयो अब्ला साननानै नाय सरकारा मा खालामदों जायखौ जोंनि कुनु रायजोआवनो नोंथांमोना नुनो मोना दाखालि बावैसो बिजयनि मोनसे मिटिं जानायाव खैजोनमान सुबुं बे भिराव बिराद भिर जायो बि जेराव थाङो बेयावनो बिराद भिर जायो आरो बै भिर जानाय टाइमाव साब्रैसे मानसि जिउ गोमालाङो बिसोरनि न'खराव थांदो न'खराव थांनानै एसे रांबो होदो मानसिफोरनो जाय जिउ गोमादो आरो लोगोसे बियो बुंनानै फैदो जे बै न'खरनि सासे सुबुं सरकारि साख्रि होगोन होननानै गतिके बेफोरबायदिनो जायफोर मन्थ्रिफोरा जुदि सानोबाथाय जुदि मावनो नाजायोबाथाय बहुत बिथांमोना मावनो हागो टटेलि करापसन फ्रि खालामनो हादो तामिलनाडु करापसन होननायखौनो गैयै बायदि नोंथाङा नोंथांनि आखायाव जुदि सोरबा फैसा लानो गिदिरबाथाय बिथाङा बुंदो जे फैसा सोरबा बिदो नोंथाङा होनानै मोनसे मबाइल नाम्बार बिथांमोना इसु खालामदो बै मबाइल नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा खोन्थाहर ओरै थोरै खामानि मावनो थांदोंमोन आङो उमुक अफिसाव आरो बै अफिसाव आंनिफ्राय एसेबां रां लादो लोगो लोगो कुइक एक्सन लानाय जागोन गतिके माबोरै करापसन जानो हागौ जोंनि आसामाव नाय फिसा फिसा गांसे कागजाव साइन मारिनो थाखाय 50 टाका 100 टाका होनांगौ फिसा फिसा खामानिनि थाखाय घुस होनांगौ न' मोननो थाखाय घुस होनांगौ दिनै तामिलनाडुआव जोङो आं इमान बोसोर जाबाय तामिलनाडु थानाया तामिलनाडु गंसेबो दिनैसिम आं हानि न' नुवाखै दिनै इमान बोसोरनिफ्राय आरो दाथ' माबायदि डेभेलप जादों नोंथांमोना जायफोरा तामिलनाडुआव थायो सोंहरनो हागोन माने बेलेग लेभेलनि मोनसे डेभेलप जायखिजाया बेखौनो आङो नोंथांमोननो खोन्थानो होननानै भिडिअखौ लाबोदोंमोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक मोनसे खालामनानै लोगोफोरजों शेयारबो खालामलाय आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदिल' भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।